आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि एसबि बड' निउज चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो रागा जोंनाय मिथिंगा बिमाया फारसेनिफ्राय सिलिंखार खालामनो नाजादों दासान्दि जुब जुब अखा हाबाय थानायनि जाहोनाव दैबाना जानायजों आसामाव गोबां सुबुंफोरजों लोगोसे जिब जुनार आरो आबादथिलिफ्रा खहा जादों बेनि गेजेरावनो सारअन्थाइ गावनायनि जाहोनाव साथाम बर' लाइमोनफोरनि जिउ खहा जानाया ओनसोलाव दुखुनांथाव थासारि सोमजिहोदों उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय जिंगाबिल आलायस्रि गामिनि साथाम बर' सुबुङा सारअन्थाइ गावनायनि जाहोनाव जिउ खोमानो गोनां जादों जिउ खोमानाय सुबुंफोरनि मुङा फारियै मनमति बसुमतारी 13 बोसोर बैसोनि रेखा दैमारी 20 बोसोर बैसोनि आरो दुलुर बसुमतारी 13 बोसोर बैसोनि आसामनि बिटिआरआव सारअन्थाइ गावनायजों साथाम लाइमोनफोरनि जिउ खहा जानायनि अनगायैबो बिहारावबो 19 सुबुंनि जिउ खहा जादों थांनाय सनिबार मोनानिफ्राय दासिम सारअन्थाइ गावनायजों बिहारनि गुबुन गुबुन जिल्लायाव गासै 19आ जिउ गोमादों गुबुन गुबुन जिल्ला जेरै भागलपुर जिल्लायाव 6 बैशाली जिल्लायाव 3 आरो बेबायदिनो गासै 19 सारअन्थाइ गावनायनि जाहोनाव जिउ गोमानाय जाथायखौ लानानै बिहारनि गिबि मन्थ्रि नितीश कुमारा गोथौयै दुखु मोननाय फोरमायथिदों आरो जिउ गोमानाय नखरनो 4 लाख राङै होनो थाखाय फोसावदों जाय बिथांमोनहा हिर' जुनियर आन्डार 17 वमेन्स नेशनेल फुटबल चेम्पियनशिप 2022-23 खौ नायनो थाखाय गोलाव समनिफ्रायनो नेनानै दंमोन बिथांमोननि नेनांगौआ दिनै जोबबाय दिनैनिफ्राय जागायगोन हिर' जुनियर आन्डार 17 वमेन्स नेशनेल फुटबल चेम्पियनशिप 2022-23 बिटिआरनि उदालगुरि जिल्लानि दिमाकुसि स्टेडियामाव दिनैनिफ्राय गेलेनाया जागोन आरो 26 जुनसिम थागोन गासै गं 8 रायजोनिफ्राय बाहागो लाफैगोन रायजोफोरा आसाम हारियाना पुडुचेरी गुजरात जम्मु एन्ड काश्मीर वेस्ट बेंगल तामिलनाडु आरो राजस्थान नेशनेल लेभेलनि गेलेनाया गामि ओनसोलाव गिबि खेबनि थाखाय जानायखौ लानानै गोजोननाय फोरमायथिदों खुंफुं आफादा आरो बे रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे मोजां खाबु होननानै बुंथिदों बेनि अनगायैबो फुटबल गेलेनायखौ नायनायाव टिकेटनि गोनांथि जानाय नङा बेसेन नाङालासेनो गेलेनायखौ नायनो हागोन बेनिखायनो रायजो राजाफोरखौ लोब लोब फैनानै फुटबल गेलेनाय बे बादायलायनायखौ मेहेरगोनां खालामफैनो थाखाय खावलायहरदों हिर' जुनियर आन्डार 17 वमेन्स नेशनेल फुटबल चेम्पियनशिप 2022-23 आव 7 बर' फिसाफ्रा आसामनि हान्जानि जानानै गेलेगोन जाय जों गासै बर'फोरनि थाखायनो जोबोद गोग्गाथाव 7 बर' फिसाफोरनि मादाव क'क्राझारनिफ्राय 3 मरिगावनिफ्राय 2 आरो उदालगुरि भेरगावनिफ्राय 1 मुङा फारियै क'क्राझारनिफ्राय मौसुमि ब्रह्म भाइस केप्टेन पजिशना डिफेन्डार जार्सि नाम्बार 2 हेरिना बसुमतारी मिडफिल्डार जार्सि नाम्बार 23 अनजुलि ब्रह्म फरवार्ड जार्सि नाम्बार 7 मरिगावनिफ्राय रैमालि बर' मिडफिल्डार जार्सि नाम्बार 6 माइनाव बसुमतारी फरवार्ड जार्सि नाम्बार 8 उदालगुरि भेरगावनिफ्राय उदांस्रि नार्जारी मिडफिल्डार जार्सि नाम्बार 16 डिउटियाव थानाय समावनो 2 पुलिसा दैजों बुखारलांजादों बे जाथाया नगावनि माधुपुर ओनसोलाव जादों दैजों बुखारलांजानाय 2 पुलिसनि मादाव सासेया साब इन्सपेक्टर सामुज्जल काकुति आरो गुबुन सासेया कनस्टेबल राजिब बरदलै साब इन्सपेक्टर सामुज्जल काकुति बिथाङा नगाव कामपुर पुलिस थानानि असिमोन मोनसे केसखौ लानानै दायनिगिरिखौ हमनो थाखाय हरनि समाव सामुज्जल काकुति बिथांमोननि हान्जाया मधुपुर ओनसोलाव थांदोंमोन बेयावनो दैजों लोमसावनाय ओनसोलाव गिबियाव कनस्टेबल राजिब बरदलैया दैजों बुखारलांजादोंमोन बेनि उनाव बिथांखौ रैखा खालामनो थाखायनो साब इन्सपेक्टर सामुज्जल काकुति बिथाङाबो दैयाव बारजुमदोंमोन बेयावनो 2बो दैजों बुखारलांजादों 2निबो गोथै देहाखौ एसडिआरएफआ नागिरनायनि उनाव बोखांनो हाबाय आरो बिथांमोननि गोथै देहाखौ पस्टमर्टेमनि थाखाय नगावनि सिभिल हस्पिटालाव दैथायहरनाय जाबाय थांनाय 6 जुननिफ्रायनो गोमानानै थानाय उदालगुरि जिल्लानि सेनं गरायबारि गामिनि 16 बोसोर बैसोनि रैसुमनि बसुमतारी आरो 13 बोसोर बैसोनि मरमि नार्जारी बिथांमोनखौ नखरनि सोद्रोमाफ्रा मोनफिनबाय शिलंनि पल'ग्राउन्डनिफ्राय मोननो हादों सानैखौबो नखरनि सोद्रोमाफ्रा लोगोसे फोरमायथिदों दि गोमानाय रैसुमनि बसुमतारी आरो मरमि नार्जारीखौ गोबां दाब दाब जायगा जेरै गुवाहाटी स्टेशन रङिया स्टेशन आइएसबिटी बरागाव
क'क्राझार सिलिगुरि आरो लखिमपुरसिमबो नागिरदोंमोन आरो जायनाखि गोमानाय रैसुमुनि आरो मरमि नार्जारिनि सावगारिखौ एंगारनानै होखानाय जादोंमोन। बे लेखायैनो पल' ग्राउन्डआव फास्ट फुड जानो फैनाय समाव सानैखौबो हमनानै नखरनि सोद्रोमाफोरनो खौरां हरदों। बिथांमोननि मददजोंनो सानैखौबो मोनफिननो हादों। बेनिखायनो बिथांमोननिसिम साबायखर बावहरदों। बिथांमोननि अनगायैबो रैसुमुनि बसुमतारी आरो मरमि नार्जारिखौ नागिरनायाव रायजो राजा, एबसु, खौरां बिजों आरो पुलिस प्रशासनाबो गोबां मदद होदों। बेनिखायनो गासैनिसिम साबायखर बावहरदों नखरनि सोद्रोमाफोरा। आयेन बेरेखायै हाथियार लानानै हाथियारनि गोहोखौ दिन्थिनानै आयेन बेरेखा खामानि मावनाया बिटिआर ओनसोलाव दासान्दि जाफ्लेबाय थादों। माब्लाबा समाव पिस्तल दिन्थिनानै रां लुथिदों, माब्लाबा गुलि गावदों। बे खेबाव पिस्तल दिन्थिनानै फिसा थाखानाय सासे आइजोखौनो जिनाहारि खालामदों। बे मुगैथाव जाथाया चिरां जिल्लायाव जादों। चिरां जिल्लानि बासुगाव पुलिस थानानि सिङाव थानाय भुटियापारा गामियाव फिसाय गैयै समाव खाबु लानानै दुथां बाहारुल मण्डल उफ्रा मुं हलेया साथाम फिसा थाखानाय आइजोखौ पिस्तल दिन्थिनानै जिनाहारि खालामदों। दुथां बाहारुल मण्डला क'क्राझार जिल्लानि सितामारि गामिनि थागिबि। जिनाहारि खालामखांनायनि उनाव दुथाङा खारनो नाजादोंमोन। बेयावनो रायजो राजाफ्रा जाथायनि सायाव खौरां मोननानै दुथांखौ बाइकजों होसोलांदों आरो हमना मोननानै गासै रायजो राजाफोरानो ज' जानानै दुथांखौ दोखो दोखो बुग्लिदों। उनाव जाथाय थिलियाव पुलिसा फैनानै थैहां हालोदनिफ्राय दुथांखौ रैखा खालामनानै लांदों। जाथायनि सायाव रायजो राजाफ्रा फोरमायथिनाय बायदिब्ला बाइगर बाहारुल मण्डला फिसाय गैयैखौ खाबु लानानै आरो जुब जुब अखा हानायखौ खाबु लानानै साथाम गथ' थानाय आइजोनि न'आव बेरा बारसिनानै पिस्तल दिन्थिनानै जिनाहारि खालामदों। लोगोसे जिनाहारि जाथायनि सोमोन्दै सोरनोबा खोन्थायोब्लानो गथ' गथायखौ गावथारजोबनायनिबो हुमखि होदोंमोन दुथाङा। रायजो राजाफ्रा फोरमायथिनाय बायदिब्ला बाहारुल मण्डला पिस्तलनि गोहोखौ दिन्थिनानै क'क्राझार, चिरां आरो बङाइगाव जिल्लाफोराव बेबायदियैनो इनाय हाबाफोरखौ मावबोबाय थादोंमोन आरो दुथाङा पिस्तलनि गोहो दिन्थिनानैनो हुमखि होनायखौ लानानैनो दुथांनि हेंथा रावबो राहा लायाखैमोन। दा रायजो राजाफ्रा दुथांखौ बुग्लिनायजों लोगोसे बासुगाव पुलिस थानायाव एफआइआर होबाय। डान्स इन्डिया डान्स लिटिल मास्टार सिजन 5आव आसामनिफ्राय साथाम फिसाफोरा फाइनाल राउन्डआव सौहैनो हाबाय। साथामबो आसामनि, थेवबो देरहानाय जेननायखौ लानानै गुबुन हारिनि निउज पर्टेलफोरा जोंनि बर'नि फिसा नवजित नार्जारिजों माइ गाबजुजाय खालामदों नामा? फिन जों बर'फोरखौ बिमा बाथुलनि नोजोरजों नायदों नामा? बे समाव मोनसे भटआनो गासैबो बादायारिफोरनि थाखाय जोबोद बेसेन गोसा। बेबायदि समाव प्रतिदिन टाइम निउज चेनेलआ बर'नि फिसा नवजित नार्जारिनो भट हरनो थाखाय होनाय अनजिमाखौ एबा नाम्बारखौ गोरोन्थियै फोसावनाया बेसेबां गनायथाव? जुदि प्रतिदिन टाइम निउज चेनेलआ नवजित नार्जारिनि भट हरनांगौनि अनजिमाखौ गोरोन्थियै फोसावफ्लांदोंबाबो गोदानै थार अनजिमाखौ फोसावफिननाया गोनांथि दङ। बेखौ जोंनि माहारियारि आफादफोरा नोजोर होगोन होननानै मिजिंथिबाय, मानोना जोंनि आखायाव समाबो गोबां खम। नवजित नार्जारिनो भट हरनो थाखाय गासैबो बर' फिसाफोरखौनो एसबि बड' निउज चेनेलनिफ्राय खावलायहरनाय थाबाय। नवजित नार्जारिखौ देरहाहोनायाव जों गासै बर'फोरनिनो बिबान दङ। अन्नानै नवजित नार्जारिनो भट खालाम। नाम्बारा 9152915246। बे नाम्बाराव मिस कल खालामोबानो नोंथांनि बेसेन गोसा भटआ नवजित नार्जारिनिसिम सौहैगोन आरो नवजित नार्जारिखौ देरहासार होनायाव मदद होगोन। प्रतिदिन टाइमजों फोसावजानाय 9252915240 बे नाम्बारा 100% गोरोन्थि। मख'नो गोनांदि नवजित नार्जारिनो भट होनाया 23 जुनसिम थागोन। गोजोननि नोगोर क'क्राझाराव गोजोन गैयै थासारिया बांनायनिफ्राय बांदों। जिनाहारि, रां लुथिनाय, गुलि गावनाय बेफोर जाथायनि उनाव दा धोरोमारि दाङाबाजि। क'क्राझार जिल्लायाव सेक्सन 144 आरो 144A फोसावनायनि हरावनो क'क्राझार जिल्लानि सालाकाटियाव थानाय गंसे मस्जिदाव बुफाय बुसि जाथाय। सालाकाटिनि धलमारा बाजाराव थानाय मुस्लिमफोरनि गंसे मस्जिदनि भेन्टिलेसन आरो गोबां दैनि टेपफोरखौ हरनि समाव दुथांफोरा बुफाय बुसि खालामनानै गालांदों। जाथायखौ लानानै दुंहाव थासारि जादों आरो दायनिगिरिखौ थाबैनो हमनांगौनि दाबिखौ लानानै खुद्रिखांदों इस्लाम धोरोमनि सुबुंफोरा। जाथायथिलियाव इउपिपिएल दोलोनि एमएलए जयन्त बसुमतारी बिथाङाबो नुजाथिहैदों। गोजोनखौ सिफायनो थाखायनो माखासे दुथांफोरा बे खामानिखौ मावदों होननानै बुंथियो एमएलए जयन्त बसुमतारीया। लोगोसे बे दान मोनसेनि गेजेरावनो बे ओनसोलाव खेबथाम बेबायदि थासारि जालांबाय होननानैबो फोरमायथियो। बेनिखायनो दायनिगिरिखौ थाबैनो हमनानै साजा होनांगौ होननानै बुंथियो आरो रायजो राजाफ्रा जाहाथे बे जाथायखौ लानानै गोरोन्थि बुजिलाया बेनि थाखायबो रायजो राजाफोरनिसिम खावलायो आरो गोजोनखौ लाखिनो थाखाय मस्जिदनि दैदेनगिरिफोरखौबो खावलायदों आरो आमसुजोंबो सावरायदों होननानै बुंथियो एमएलए जयन्त बसुमतारीया।
गुबुन फारसेथिं मस्जिदाव बुफाय बुसि खालामनाय जाथायखौ लानानै कक्राझार जिल्ला कंग्रेस कमिटिनिफ्राय गोख्रों खौरांगिरि मेल बिथांमोनहा बुंथिदों दि बिटिसिआव गोलाव सम सोरखार सालायबाय बेबायदि थासारि जाफेराखैमोन जेब्लानिफ्राय बिटिसिआव इउपिपिएल सोरखार जादों बिटिसिनि गासै गोहोखौनो डक्टर हेमन्त बिश्व शर्माया लांजोबदों जायनि थाखाय आरएसएसनि दैदेनगिरिफ्रा गासै गोहोखौनो मोनदों आरो बिटिआरआव हिन्दु मुस्लिमनि गेजेराव खनले खनले दाङाबाजि खालामनो नाजादों होननानै बुंथियो लोगोसे बुंथिबावदों दि भारतनि राजखान्थियाव मोनसे राजखान्थि हान्जानि माखासे एजेन्टफोरा गुबुन गुबुन हारिनि गेजेराव जि दाङाबाजि सोमजिहोनायनि राजखान्थि खालामदों बेनो दा कक्राझारावबो सौफैबाय बेनिखायनो कक्राझार जिल्लानि रायजो राजाफ्रा सांग्रां जानो नांगोन आरो नोजोर लाखिनो नांगोन जाहाथे जोंनि गेजेराव हारिखौ लानानै जेबो दाङाबाजि जाया होननानै बुंथियो आरो 24 घन्टानि गेजेरावनो दायनिगिरिखौ हमनो थाखाय दाबि दैखाङो मानोना दिनै मस्जिद बुफाय बुसि खालामदों गाबोन मन्दिरखौ बुफाय बुसि खालामोबा थासारिया आरोबाव गाज्रिसिन जाबावगोन होननानै बुंथियो लोगोसे दुथांफोरनि मस्जिदाव बुफाय बुसि खालामनाया इस्लाम धोरोमारिफोरखौ दुखु मोनहोदों मानोना इस्लाम धोरोमारिफोरनि थाखाय मस्जिदानो गुबै आरो मोनसे हारिजों गुबुन मोनसे हारिनि गेजेराव दाङाबाजि खालामनो सोलो खालामदों होननानै बुंथियो कक्राझार जिल्ला कंग्रेस कमिटिया रङियानि सेप्टियाव दैबाना नायनो थांनानै दैजों बुखारलांजानाय सानै लाइमोनफोरनि मादाव सासेनि गोथै देहाखौ मोननो हाबाय केमेरायाव सेबखांजानाय बायदिब्ला फारनै साइडथिं दै लोमजोबनाय आरो गेजेराव लामा दंमोन दैया लामानि गेजेरजों मोनसे साइडनिफ्राय गुबुन फारसेथिं बोहैलांदोंमोन बे लामाजोंनो बेरायदोंमोन 4 लाइमोनफोरा दैबानानि बे नुथायखौ भिडिअबो खालामदोंमोन लाइमोनफोरा भिडिअ खालामफुबाय थानायनि गेजेरावनो सानै लाइमोननि मादाव सासेया गादलिनग्रोदोंमोन बेनि उनाव सानैबो लामानिफ्राय दैनि दाहारजों बुखारलांजादों बुखारलांजानाय सानै लाइमोनफोरनि मुङा जुमन दास आरो हिमांशु दास सानैबो थाखो 10 फरायनाय फरायसाफोरमोन दैजों बुखारलांजानाय जाथायनि उनाव लाइमोनफोरखौ एसडिआरएफनि हान्जाया नागिरदोंमोनब्लाबो मोननो हायाखैमोन दा हिमांशु दासनि गोथै देहाखौ मोननो हाबाय दिनैनि भिडिअआ एसेनोसै गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव गोजोन्थों